रायजो राजाफोरनि मददनि थाखाय आगानसेबाव आवगायना बेरामि सुबुं आरो फरायसाफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक रानदों गबिन्द चन्द्र बसुमतारिया। मोनसेनि उनाव मोनसे बिटिआरनि बाखनायथाव बिथांखिनि गेजेरजों प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनो मदद होनो आवगायनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। सानफा एफा हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय सरकारनि फारसेनिफ्राय गावारि बिथांखि बेखेवना हालामाव गोजोन बार लाबोनायनि खामानि मावनो लानायखौ बे समाव जों नुबोबाय थानाय जादों। बिदिनो फिन दिनैबो अदालगुरि सहरनि बिखायाव थानाय बिष्णुराभा ख्रिस्टि संघ नब्लाङाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा 69 नं अदालगुरि बिधानसभा बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो बेरामजों भुगिनाय सुबुं आरो रांखान्थियारि बिथिङाव लोरबांथि गोरिब थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनो गोग्गो फाहामथाय आरो गोजौ सोलोंथाइ लानायाव एसेब्लाबो मददथि होनाय थांखिजों बिटिआर सरकारनि फारसेनिफ्राय गियान सोरां बिथांखि आरो अनसाय बिथांखिनि जोहै दिनै राङारि चेक रानना होयो। मोनब्रै स्किमनि चेक जोंनि बेनिफिसियारिफोरनो होनाय जादों। बेनिनो मोनसेल' मोनसे बिथांखि गियान सोरां बिथांखि बेनि गेजेरजों जों सा 200 फरायसाफोरनो 5,000 रांनि चेक होदों। बेनिफ्राय अनसाय बिथांखि बेवहाय 47 बे बेमारिफोरनि थाखाय लोगोसे गोरिब न'खरफोरनि बिथांमोननो जों 5,000 होदों। बेनिफ्राय मोनसे जाबाय असमनि गिबि मन्त्रि रिलिफ फान्डनिफ्राय बे साहाय्य बेनिफ्राय जों 119 माबाफोरनो बेमारिफोरनो बिनि एमाउन्टआ 5,000 केन्सार आइजोखौ जों चेक होनाय जागोन। मोनब्रै स्किमनि गोबां होबावनाय आइपिएस स्किम गोबां क'क्राझार लोकसभा आथिखालाव जयन्त बसुमतारी जोंनि बिजाथि हिसाबै सायख'नाय खालामबाय गोजोननाय मोनदों। निस्सय बिथांखौ आंनि गोसोनिफ्राय गाहाम अनसायनाय जाबाय आरो सक्सेस होबाय। आफा इसोर बिथांखौ